हाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाना फैफिनबाय। दिनैहाय आंनि भिडिअ लाना फैनायनि खारनानो जाहैबाय लोगोफोर आङो मैया जिथुनाखि आंनि आरो बेंगलायनि बागैहाय मोनसे भिडिअ पोस्ट होनाय जादोंमोन आंनि बे फामि सना चेनेलावहाय। ओमफ्राय बेखौ आङो मानि थाखायहाय माने डिलीट खालामफिननो जादों बे पोस्टखौहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायलांनोसै। खारन बेखौ आङो मानि थाखाय डिलीट खालामनांदों होनोब्ला बेवहाय माखासे गामिनि रायजो राजाफोरा माने बेयाव खावलायनाय दङ आरो माने बेबायदि इउटुबफोराव दाहोसै आरो दाहगार होननानै खावलायदों। बिनि थाखायहाय आरो बेंगलायाबो जेनेबा बे भिडिअखौ दाननो थिनदों। बिनि थाखायहाय आङो ओरै रायजो राजानि मोखांखौ नायनानैहाय बे भिडिअखौ आङो दाननाय जादों। ओमफ्राय दा जायनाखि नोंथां प्रकाश नार्जारी आदाया जेनेबा जोंनि बे भिडिअखौहाय होनानै होदों। आङो खावलायो नोंथांखौबो बे भिडिअखौहाय अननानै दान। मानो होनब्ला बेवहाय रायजो राजाफोरनि खोथा दङ। मानो होनोब्ला रायजो राजाफोरा जि फोसाबनांगौ बिजिरनांगौ बेखौ बिजिरनानै होबाय आरो रायजो राजाफोरनि नेमखान्थिजोंबो थांनो गोनां जागोन। मानो होनोब्ला रायजो राजाफोरा खावलायदों बे भिडिअआ जाहाथे शेयार खालामजानाय जाया आरो बेखौ लोगो लोगो डिलीट खालामहोनो। बेवहाय आङो मैयाहाय लोगो लोगो अनलि 10 मेम्बारफोर नायनायावनो आङो 10 जन मेम्बारफोर नायनायनि गेजेरावनो आङो बे पस्टखौहाय डिलीट खालामफिनजादों। नोंथाङा मानो बे आंनि भिडिअखौहाय मानो डाउनलड खालामनानै आरो मानो बेखौ आरो फेमास खालामफिनदों? नोंथाङा नोंथांनि भिउनि थाखाय खालामदों जानो हागौ, खिन्थु आं नोंथांखौ बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायहरनाय थाबाय। नोंथाङा मानियो मानिया बे नोंथांनि सायावसै। आरो नोंथाङा जुदि बे भिडिअखौ अख्रायैनो दाना लाबा दोनो अब्ला बियो माबा मोनसे एक्सन लानाय जागोन। मानोना बे गासैबो क्लियार जाजोबखाबाय। नोंथाङा बे भिडिअखौ डाउनलड खालामनानै नोंनि चेनेलनि थाखाय नोंनि भिउनि थाखायहाय लाखिदोंब्ला बे नोंनि खोथा, खिन्थु आङो बुंबाय बे भिडिअखौ नोङो जुदि नोंनि थाखाय मोजांखौ लुबैदोंब्ला नोङो बे भिडिअखौ डिलीट खालामदो। ओमफ्रायो बे जोंनि बागैया खोथा बुंनायफोरखौ गासैखौबो डिलीट खालाम। बेखौहाय जोंनि थाखाय रायजो राजानो फोसाबना होखाबाय। आरोबाव बेखौहाय आंनो अबाव खालामखायाखिसै आरो नों मानि थाखाय बेखौ अबाव खालामबावखो बिनि थाखाय आं नोंथांखौ खावलायहरनाय थाबाय आरो नोंथाङा मानियो मानिया नोंथांनि सायावसै। बाय।